जयनिंआथ' जयनिं आरो मा बुंबावनो ओरैबायदि जादों बिदिथ' सोलिबायानो थादों दिनैथ' जों नै फैबायानो नै माखासे जिरायफैबाय दा जयनिं जानो फैदों बयबो जयनिं जानो फैदों मैया बिजेपि राजखान्थि हान्जानिफ्राय जोंजोंनो आंजोंनो 150 लाइमोन बिजेपिनि आदिबासी बर' असमिया बाङालि 150आ जयनिं जाफैदों कुनु बिजाथि दावबायसा बर' बिथांखौ नागिरलायाखै बिथाङा सम होनो हायाखै जोङो इउपिपिएलनि दैदेनगिरिजोंब्लाबो जागोन होननानै बिथांमोना जयनिं जादों होमबा साननानै नाय जे बिथांमोना बुंदों जे जाय राजखान्थि हान्जायाव जों दङमोन बिथांमोना दिनै जोंनाव बिक्स सोनानै होनो नागिरदों जों थानाय जों गसंनाय हाखौबो बिथांमोना इभिक्सन खालामनो नागिरदों अब्ला जों एसेबां बोसोर जों आन्दोलन खालामनानै बेयाव जोङो थांना थानायनि मोन्थायखौ मोनदों आरो जों जुदि दिनै खोमानानै लानांगौब्ला जाय दोलोआ जोंखौ खोमाना होनो नागिरदों बे दोलोआवलाय जोंलाय मानो थानो बेनिखायनो दिनै जों ट्रेक्टर पार्टियाव फैदों होननानै बिथांमोना बुंदों आरो आं सोंदोंमोनथ' मानो फैदों नोंसोरो गुबुन राजखान्थि हान्जायाव थानाय होनना दा बिथांमोना बे बाथ्राखौ बुंदों आरो अब्ला दिनै सानफ्रोमबो इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव फैनानै जुगदान जाबाय थादों आरो बियो आंनि थाखायल' मोजां नङा बिथांमोननि थाखायल' नङा नोंथांमोन बयनिबो रायजो राजानि मोजांनि थाखायनो बिथांमोना मोनसे मोजां डिसिसन लादों होननानै आं सानदों आरो मा दङ होननानै बुङोब्ला बिनि फिननाया बेनो जे दिनै जोंनि बिटिआर ओनसोला मोनसे समाव आन्दोलननि गेजेरजों गोबां माने गाज्रि थासारियाव जों गोलैसोनानै थानांदोंमोन खामानि मावनाय बिथिङावनो जा सोलोंथाइ बिथिङावनो जा समाजखान्थि बिथिङावनो जा मोनफ्रोमावबो जोङो उनफिननानै थानो गोनां जादोंमोन आरो बे उनफिनना थानांनायखौबो जों गियाखैमोन जोंनि ओनसोलनि रायजो राजाफ्रा जे आन्दोलन खालामनानैब्लाबो जोंनि मोननांगौ मोन्थायखौ जों लाथारनांगौ बेलेगा जेरैबायदि सुबिदा मोनदों जोंबो मोननांगौ जोंहाबो स्कुल कलेज गासैबो जोंहा सुबिदा थानांगौ बेखौ लानानै आन्दोलन खालामदोंमोन आरो बेवहाय गोबां जोंहा उनफिननानै थादोंमोन फैयै फैयै जोंनो माबा मोनसे फिसा थेलेलेबाबो काउन्सिल होबाय जोंखौ खुंना जानो थाखाय सालायनो थाखाय दिनै फैयै फैयै मोनसे सान्थि परिबेसनि गेजेरजों दिनै सफैबाय बिखेखय 2020 मायथाइयाव जा प्रमद बर' सार बिथांनि दैदेननायाव जे गोदान मोनसे सरकार सोलिदोंमोन बे सरकाराव सोलिनायनि सिगाङाव प्रमद बर' सार बिथाङा मोनसे खोथा बुंदोंमोन जे जोंखौ खेबसेल' सरकार खुंनो सुबिदा हो जों बयबो रायजो राजानि गोजोननायनि थाखाय जों खामानि मावगोन आरो जोंनि ओनसोलाव जों सान्थि परिबेसखौ जों गायसनगोन जोङो सान्थि परिबेस गायसननानै जोंनि ओनसोलावनो मोजां मोजां गथ'फोर जोङो दिहुनगोन डक्टर इन्जिनियार बा जायखिजाया अफिसारफोरखौ जोङो बानायनो जों नाजागोन आरो बेखौ जोंनिफ्राय सुबिदा होगोन आरो जोंनि जौगानायनि खामानिखौथ' जों मावखागोन बे खोथाखौ बिथाङा बुंदोंमोन आरो बे लेखायै दिनै थारैनो दिनै 5 बोसोर जाबाय प्रमद बर' सारनि दैदेननाय सरकारा 2 बोसोराथ' कर'नायावनो थांबाय 3 बोसोरखौ बिथाङा सलायनो मोनदों थेवब्लाबो जों 5 बोसोरखौनो हमबाय बे 5 बोसोराव जोंनि गेजेराव जेबो गुबुन गुबुन हारि माहारिजों नांलाय खमलाय गैया दानलाय सुलाय गैया रावबो दमा दमि होलायनाय गैया जायफ्रा सरकारि आसुनि मोननांगौ मोननाया मोनलांबाय थादों जि खामानि मावनांगौ बेखौ मावलांबाय थादों बयबो स्कप मोनदों दिनै हा हुनि मोन्थाय बेखौबो नामजारि खालामना लानो थाखाय मोन्थायखौ मोनबाय सोलोंथाइ बिथिङावबो दावगागासिनो दङ बेखौनो दिनै गोजोननानै आरो जायनिखि जोंनि ओनसोलनि बिभिन्न जाति जनगोष्ठीया खस्थ' मोनदोंमोन बिनिफ्राय दिनै बारग'नानै दिनै मोनसे मोजां थासारियाव सफैबाय अब्ला बेखौ जुदि लोब लोब जुदि हेफाजाब होनो ओंखारबोआबा सोरखौ होनो दा बिनि थाखायनो दिनै सोरबा बिजेपियाव थानायाबो ज्राब जुब गारनानै इउपिपिएलआव जयनिं जादों सोरबा बिपिएफआव थानायफ्राथ' 70% फैथारबाय आरो बेनिफ्राय जायफ्रा न' सिङाव जिरायनानै समाजनि खामानि मावदों बिसोरबो जिरायना थानो हायाखै प्रमद बर' सार बिथांखौ हेफाजाब होनो थाखाय दिनै लोब लोब ओंखारबोदों बेखौ दिनै जों थारैनो गोजोननाय मोनदों आरो